खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 आगस्ट सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाब मोनसे जेंनानि थाखाय दुखु जानांनो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव गावस्रालायनाय फैनो हागौ। दिनै दुखु दाहाजों सौसिलांनांगोन। बृष राशि। नोंथांनि थाखाय गोथार सान। साननाय हनायफ्रा मोजांसिन जागोन। गुबुननि सायाव गाज्रि नोजोर थानाय नङा। मिथुन राशि। गोसोआव खोथा बाथ्राफोरखौ लाखिनो हानाय नङा। खोथा बुंब्रबफ्लांनायनि थाखाय गुबुनजों गाज्रि मोनजागोन। कर्कट राशि। गोसोआव गिनाय फैगोन। गावनि दाय मावफ्लांनायनि थाखाय खाजानो गिगोन। गावनि गोरोन्थि मावनायनि सायाव मिथिस्लाबनाय नङा। सिंह राशि। खामानि मावनानै मेंनाय मोनगोन। मेंनाय देहाखौ लानानै आराम लागोन। मेंनाय बानायजों बायजोआव ओंखारनो गोसो जानाय नङा। कन्या राशि। गोसोआव मानोबा हाजासे सुखु गोजोन फैगोन। न'खराव गोजोनै थालायनो हागौ। गोसो खुसियै समखौ बारहोहरनो हागौ। तुला राशि। मोजां खामानि मावनानै ओनसोलाव नोंनि मुङा गोसारगोन। गावखौनो गाव गुमुर मोननाय नङा। साननाय हनायफ्रा दाजाबथा जागोन। वृश्चिक राशि। देहानि फारसे मोजां जानाय नङा। हरखाब लोमजानो हागौ। देहानि जेंनाखौ लानानै हारसिङै दुखु जागोन। धनु राशि। संसार जानायाव गुलुं गुजुं जागोन। न'खर संसारनि जेंनाखौ लानानै गोनांथार बाथ्रा सानगोन। रांखावरिनि फारसे गोबां खोथा सानगोन। मकर राशि। नोंथांनि थाखाय दिनै साना मोजांसिन जागोन। मोजां समाव मोजांनि खामानि मावनो हागोन। गोसो खुसियै खामानिफ्राव आवगायनो हागोन। कुम्भ राशि। गोसोनि खोथा बाथ्राफोरखौ बुंनो साहस गैयै जागोन। गावनि मोजां मोननाय अनजालिनो आबुं बाथ्राफोरखौ फोरमायथिनो हानाय नङा। मीन राशि। देहानि फारसे मोजां। देहायाव सिथाबनानै थानाय बेमार आजारा जोबस्रांगोन। मोजां देहाजों जेरावबो आवगायनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।